खेरायाव इसोरखौ सिबिनायाव बा खुलुमबोनाय बाथौखौ मोन्थ्र थांहोनायाव बे खुलुमनायाव इसोर खुलुमनायाव बा खेराया इसोर खुलुमनाय जितु नुथाय आमार जितुनाखि निदर्शन बा दृश्य बे जों मोगथांजों मेगनजों आरो गोसो गोरबोजों जे गोरोबहोनो जा मेगनाव थाइनैब्लाबो जोंहा मोनसे गोसो सिंनि मेगनजों अन्तर चक्षुरे आमी दर्शन करिब काने बेखौ मोगा मोगि जानो थाखाय बिनि जितुनाखि खुलुमनाय नुथाय दृश्य बे निदर्शन बेयो जाबाय जोंनि जिउ खुंथाय जोंनि जिउ खुंनाय मोगथां संसाराव जिउ खुंनाय आरो जिउ बोलारि बा सिजुआरि बा जिउ बोलारि आध्यात्मिक जों लोब्बा दङ स्पिरिचुअल जों लोब्बा दङ बे खेराया बाथौ धोरोमजों बेनिखायनो जोङो बर'फ्रा दानि आथिखालनि बे गोनोखोआरि मुगायाव जेसेबां जों गोजौ थाखोनि डिग्री लानानै थाया मानो किन्तु बै समनि बै गुरुफ्रा बिराद माथानि बिश्व ब्रह्माण्डनि जेसेबां दङ मोजोमब्रै जिबनि थाखाय जे इसोरखौ मोननो थाखाय बै जाम्बाजोंनि लेखारोङि मुलुगनि बयनिख्रुइ गेबें आरो गोथों आरो सैथो लामाजों आवगायलांनाय जिउ खुंनायाव जा राहा लामाजों संसार जायो बै सुबुंफोरनो मा खालामदों बर'नि बे बाथौनि गेजेरजों खेराइ जेब्ला खुलुमो खेराइखौ मोसाहोयो बे समाव जोंहा जोंनि जिउ खुंथाय आरो जिउ बोलारि आध्यात्मिक बे सिजुआरि बे गियानजों लोब्बा लाखिनानै बे खेराइखौ होनाय जायो खुब थुलमुल खुब गुसुङै बुरखायाव मैदेरखौ सोनाय बादि खोब सुंथाबै गुसुङै बुंना बुंबाय आं बिटिलखौ हामला नेक्स्ट नोंथांमोना बेखौ खालामनो हागोन जेब्ला जों आनान गसाइ बोराइ बाथौखौ अष्टांगे आन्थु बिखा खाफाल खर' इसोर आफा बोराइ बाथौनि खाथियाव जेब्ला जों खुलुमो बेबादि खुलुमोमोन दानि सोरबा सत्सं कृष्ण कन्सियास सोरबा गुबुन धोरोमफोरा जेरै खुलुमो एकदम पुरा गोलाव जानांगौ किन्तु बर'फ्रा बेबायदि आगोलाव खुलुमदोंमोन आजिखालि न'खौ खुलुमला बेनिखायनो जों आन्थु खेरायनानै गसाइखौ जेब्लानाखि रायसनो बा स्तुति खालामो बा बन्दना खालामो बा रायसनो बेयाव मेनलि पार्टआ बे दौदिनिया दौरिया इन जेनेरेल गसाइखौ मरे दावदायाव बे खामानिफोरखौ बावथाय होनायाव होयो जायनि आखाइजों मोदायफोरखौ दौनाय जायो दौरिफ्रा गसाइजों थोंजों लोब्बा थायो नाथाय बिनिख्रुइ दौदिनि होनाया बेयाव तान्त्रिकनि खोथा फैया गुबै थार गसाइ सिबिनायाव खेराइ मोसानायाव जेब्ला दौदिनिया बाहागो लागोन गुबै रुल लागोन पार्ट लागोन बहाय किन्तु सि आरो सिजुमाजों सोमोन्दो थायो वेदार बे आगोलनि समाव दाउसा फारेव बायदिसिना हानानै फारेवनि गोदनाखौ मस्रायनानै थै सोबनाय बायदिसिना खेराव नुनो मोनो बेबादि पार्टखौ लायालाफानो गोदोनि समाव किन्तु उत्तम पन्था बयनिख्रुइ साबसिन खान्थिनि गेजेरजों गसाइखौ मोननो हानाय जि राहा बे एक इसोरबाद सासेल' इसोरखौ फोथायनाय जि राहा लामा दङ बे बाथौनि खेराइनि गेजेरजों होनाय जायो किन्तु गेजेर ससेयाव दापर जुगरफोराহে ताন্ত্রিক শক্তিসকলৰ হিন্দুসকলৰ সংস্পৰ্শৰ সংস্কৃতিত কি হৈছে ভূত প্ৰেত তান্ত্ৰিক সম্পূৰ্ণ টাৰ্ণ बेखौ মানে सोलायनानै बेयाव शाक्त धर्मजों बाथौआव बोलिनि समस्या फैदों गेजेर मुगानिफ्रायसो किन्तु गिबि नङामोन बर'फ्रा बिदि होआखैमोन उत्तम बयनिख्रुइ साबसिन लामाजों आरो गोथारै मा खालामदों गसाइखौ खेराइनि गेजेरजों खेराइ होदोंमोन बे दौदिनि मोसानाया बे आयदायाव जेब्ला दौदिनिया खेराइयाव बाथौनि सोरगिदिं 19 खेब खेराइ मोसानाय जि आयदा दङ बे आयदा 19 मोसानाय
आयदाया दौदिनिया मा खालामोमोन जे बिनि मोसानाय जा सेव फावफ्रा जिथुनाखि मुद्रा संस्करण करे मुद्रा जिथु मोसानाय अर्थता नृत्यनि मोनफ्रोमबो मोसानायनि सेव फावफ्रा बा बेनि मुद्राफ्रा मानसिनि खामानि गोनां जिउ मानसिनि खामानि गोनां जिउ आरो सोलेर खारदिंनायाव आमार देहार गति হয় जोंनि